खोनासं लोगोफोर दिनै जोङो जोगोनार थिखांदों आरोना जोगोनार थिखांदों जा जल्दी लगाओ दे जोगोनार थिखांबाय दङ जोगोनारा थाइसेयाव थाइसे हिसाब नङा जोगोनारनि दामा केजि हिसाबसो सेल खालामनाय जायो केजियाव दायो 13 थाखा 12 थाखा बिदि होदों मथा मथि गोबां रां खम समनि गेजेरावनो खामायनो हायो नोंथांमोनाबो बेबायदि आबादफोरखौ मावनानै खम समनि गेजेरावनो रां गोबां आरजिनो हागोन नाय गोबां फोथाराव बेबायदिनो जोगोनार आबादफोर गायदों आरो बेदिनो गोबां रां खामायगासिनो दं आरोना ओइ माजे ओइ नै लोगोफोर बेयाव गासैयावबो दङ दा जोङो रोगानो फैदों आरोना रोगाग्राफ्रा नै मथा मथि गारि गंसे नङा बहुद फैसा खामायनो हायो माने बेजों टकायै टका ना रबेट पैसा भालके उठाबी जोगोनारनि क्वालिटिखौ नायनो हागोन नै जोगोनारा माबायदि हा লাগিলে আৰু গেল আৰু মাথা চাথা পতি যাব এইটো মানুহ আজিহে দেখা পাইছো মই বহুত দিনৰ মূৰত পাগলা মানুহ না ক'ত যাই থাকে ইয়া বছ কিটা এইটো চা এটা লৈ যায় ইয়া এইজন মানুহ মানে 1 নম্বৰ চালু মানুহ আছে আৰু এইটো এটা লৈ যায় ৰঙালাও মোটামুটি 6 बिगा 5 बिगा बिदियावनो 3 लाख 4 लाख आरामसे मोनखायो बिन्दास ना रबार्ट 3 लाख गाहाम मोनखायो माइ गायनानै एसेबां फैसा मोना